जों एक्चुअली फैदों पार्लारावहाय जोंनि फेभरेट पार्लार खुला ना बेहाय आंखौ नुना दे नुगोन आंखौ नुना मा लाजियो नामा आंखौ सिनाया नोंसो बेसेबां सिनो जागोन दा बेसेबां खालामगोन एखौ सुहैनो खालामगोन आरो बिराद माबा जादों अफिस जादों खानाया बोसोरमोन खै बोसोर जाखोमोन नोंसिनिया गोदोनिफ्रायनो बिराद बोसोर जाबाय मा होनो बे 2024 नि फेब्रुवारिनिफ्रायनो ओमफ्राय नै फारसेथिं राजाया सिनजागासिनो दङ बेहा लेट जाबाय आरोना सिनग्राया फैथ'वाखैमोन ओमफ्राय आंनाथ' जाबायानोसै आरोना ओमफ्राय आं सानबायखि फैबाय जेला स्पाखौनो खालामबावनोसै नामा होननानै ओमफ्राय नै गुसुं जाबाय आरोना आंनि खानाया नोंथांमोना खिन्थादो गुसुं खालामनायावहाय माबायदि नुदों ओमफ्राय रिग्रेटथ' जायाखै गोबावजों खनसे सिनजाबाय नालाय मोनालायबाय थान्दा जाबायलै रोजा आइनायनोबा मोनसे बुस्थु खामानि गैया गावनि खानायखौ बेखौसो मावफैदों एसे मोजांखौनो जि गबायमोन ओंखायनो गावाबो सिनदों बेखौसो मावहैखुमादों नोंसोरो थाद एसे मोजांखौनो जि गबायना एसे मोजांसो मोनलायलायदों दाख्लै गोलाव हगारनाय नुनानै मामे इट्रिससो जाहैबाय गोदान अर्दाब खिन्थु जाजोबाखै फिनिशिं होआखै बानायग्राफ्रा लिपिबावगोन होनना बुङो गोबोरखि होनासो लिपिबावगोन दिनै नैबेयाव बयलार हांदों आरोना प्रथम अपेनिं गय हाननो नागिरदों नै चेयाराव गाखोलायनानै हायथाद्राय हो दंफाङावबो गाखोनो हाया दानाबा सेसाय हा है बेयाव गाखोनो ओइ नाङा है नाङा गिलु बालुनो गाहायनिखौ हासिगोन आरोना नै बेराखौ नुराखै एसे गोजौआव दे एसे गोजौआव लांबाव बोथोरा दिनै गोमलालाथार अखा हाबावगोनदां सुपारि बानायनांगौ जोंहा सुपारि ओइया गावनावसो गोलैनांगौमोन दा ओं दे होदो आरो एसे गोजौ ओं बोदो ये जरा लागाय नै गोजौ बानायबाय हा हाया बेखौ नङाब्रा बैखौ खनानिखौ गोजौद्राय नङा बैखौ ब्रा बैखौ बे फांसेखौ ओं
नै एसे गोजानाव थाफैनानै गाखोनोसो हानांगौमोन दहाय हाननाय गया नै बस्थासे जाबाय ओमफ्राय नै न'नि मोदोमफुल फ्रेस फ्रेस मालाबा फानोबो आरो दा फानथ'वाखै जों जानायखाय ओमफ्राय नै अरदाबा जाबाय दिनै आइया लिरदोंमोन नै आराम जाबाय अमा हांग्रा ना फोरानग्रा बयलार हांग्रा नै खानायखौ नायलाय सरप्राइज Ayah surprise sudah sana. बाबु बुजियाखै नों खानाय सिनायखौ मारै नुदों दा हासिब जनाय बायदि नुदों जानला मोनला सोंनानै भुलानो जाबाय